लोगोफोर बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम अन्नानै जोंखौ सापर्ट हो मानो होनबा बे भिडिअआ जेरैखि जाया आसाम गभर्नमेन्टसिम बा बिटिआर गभर्नमेन्टसिम सहैनांगौ। हेल' खुलुमबाय गुड इभिनिं आंनि इउटिउब चेनेल नायगिरि गासै आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों गिबियावनो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। आंबो नै दा एसे मोजाङाव दं खिन्थु आंना देहाया बारा मोजां नङा आरो थेवबो नोंथांमोनजों लोगो हमनो थाखाय आङो ब्लग्स लानानै फैदों। दिनैनि टपिकआ जागोन मा होनोमोनलाय जों माखासे बोरलाफोरनि सायाव नोंथांमोननो माने बिजिरनानै खोन्थागोन आरो बे बोरलाया जाबाय गभर्नमेन्टनिफ्राय मोननायमोन आरो आङो गभर्नमेन्टनि मोननाय बोरलाखौ मानो नोंथांमोननो देखायनो नागिरदों। नोंथांमोनहा अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो अन्नानै कमेन्टआव जोंनो खोन्थाहर जों मा खालामनांगौ बेफोरखौ आरोखि ना। थुदो बिदिबा लोगोफोर आंनि मा होनो आङो ब्लग्सखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे मोनसे आङो बोरलाखौ देखायनो नाजागोन आरोखि। ओमफ्राय बे बोरलाखौ जोङो मा खालामनांगौ मारै खालामनांगौ नोंथांमोनहासो डिसिसन लानो हागोन। ओंखायनो आङो दिनै बे ब्लग्सखौ लानानै फैदों। ओमफ्राय नोंथांमोनहा अन्नानै जोंनो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरो जोंखौ जेब्लायबो थुलुंगा होनो दाबाव आरोखि ना। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर। बे बोरलाया मा होनोमोनलाय जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय हरनायमोन आरोखि 2019-20 बे मायथाइयाव हरनायमोन खिन्थु माने जोंनि थाखाय जेबो बाहायजाथाव नङा आरोखि बे बोरलाया ना। ओमफ्राय माने बियो जोंजों खालि ड्र खालामनायावल' सोलियोमोन आरो बेबो बायला माखासे बुस्थुफ्रा बायनाय मानाय बेबायदिसो सफैजोबदों आरोखि। जोंनो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय 11टा हरदोंमोन आरोखि ना। 11टायाव जोङो मोनसेबो बेखौ बाहायनो हानाय जायाखै आरोखि। ओमफ्राय नै नोंथांमोनहा नायनो हागोन माबायदि दाननाय बियो माबायदि दाननाय नै। ओमफ्राय आङो नोंसिनो जों गावबाय थानाय दा बोरलाखौबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरोखि। बेबायदि आरोखि नै नाय बिनि माबाफ्रा नाय ओमफ्राय नै बेफोरो नाय बेखौ ग्रिप होनो जोंना बे नाय ग्रिपफ्रा माबायदि नै। ओमफ्राय एकदम अबावबा गिलिरबाथाय गिलिर ओमफ्राय हालखाबाथाय एकदम हालखा बेबायदि आरोखि। ओमफ्राय नै लिमफोराबो नै बे बेजों हरफानाय लिम आरोखि। जोंनाथ' बे गैयाबानो जाया खिन्थु जोंना बेयो एकदम सोलिनो हानाय नङा आरोखि। बेयो आफार लिरनाय दङ बे गोजौनिखौ आफार होनो जोङो ओमफ्राय नैबे लवार आरोखि ना। ओमफ्राय मोनसेबो मोजां नङा आरोखि जों बाहायनो हाथाव नङा। ओमफ्राय जोङो दा नामखौ मोनगासिनो दङ जेन'बा जोङो बोरला बायदिसिनाखौ मोननाया मोनदों जोङो बे खेबसेल' मोनखादों बोरलाफोरखौ खिन्थु जोङो बेखौ जेबो बाहायनो हानाय जायाखै आरो लोगोफोर। ओमफ्राय जों खोनानाय मथेबा बियो स्टेटनिफ्रायसो फैयो होनदों आरोखि। स्टेटनिफ्राय मारै फैयो होनबा स्टेटआवहाय टेन्डार सोलिनानै ओमफ्राय जाय कन्ट्रेक्टरा बेखौ माने दायथ' मोनदों बेखौहाय अर्डार होनानै डाइरेक्ट लाबोयो आरोखि। बुहुत बुरजा मानि अर्डार होयो बिसोरो ओमफ्राय अर्डार होनानै मानि लाबोयो आरो बिदिनो डिस्ट्रिक्ट रानना होयो बा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स बिदि माबायाव रानना होयो बेबायदि आरोखि ना। ओमफ्रायथ' जोंनि थाखाय बियो जेबो इउज खालामजाथाव नङाबा बेखौ जोङो मा खालामनो लोगोफोर। जेनेबा जोंनो हरनायाथ' हरदों बिसोरो 11टा हरदों ओमफ्राय बेगाबो नोंथांमोनहा नायनो हागोन नै जों बाहायनो हायाखै जेबो बे गासिबो जिलाजोबो नै बे जिलाजोबो। ओमफ्राय आङो जोंनि बोरलाखौबो नोंथांमोननो देखायगोन। बे बोरला दिरुंफ्रा नाय एकदमबारे प्लास्टिक बायदि फैयो खेबसे खेबनै गावबानो जयो बेबायदि आरोखि ना। ओमफ्राय मोनसेबो मोजां गैखाया नै नोंथांमोनहा नायनो हागोन नै बेखौ देखायजोबलाय नै जों दिनैसिमबो बेखौ गावनो हायाखै आरोखि ना। जों रावबो गावनो हायाखै बे बोरलाजों। ओमफ्राय मा होनोमोनलाय गावनो ट्राइ खालामदोंमोन नै जों बेफोरखौ नोंथांमोनहा नायनो हागोन नै माबायदि बोरला सफैदों माबायदि सफैयो बेखौ खावलायो माबा लुबैयो आरोखि जाहाथे जोंनि स्टेटआव हक बा डिस्ट्रिक्टआव हक जायफोर मानि बेनि दायथ'खौ मोनदों बे बिथांमोनहा जोंनो जेनेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव 50टा बा 100टा बे 100टानि जायगायाव जोंनो 10टा 15टा बोरलाखौ हरबानो जोङो गोजोननाय मोनगोन आरोखि। जेनेबा जोंनो एथ' बुरजाबो नाङा जोंनो एथ' बुरजा इकुइपमेन्ट्सबो नाङा जेनेबा बोसोराव बोसोर
बिसोरो मोनखायो माने बोसोराव बोसोर बिनि टेन्डारा जाखायो होननानै जों मोनथिगौ ओमफ्राय मोनथिबाबो जोङो सिरि थानो गोनां जायो खिन्थु जोङो दा माने एकुइपमेन्ट्स बायदिसिना जों डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय मोनबाय थायो जोंखौ बयबो बेबायदि सानो ओमफ्राय जों बेखौ खेबसेल' मोननाय जादों ओमफ्राय जोंनि आइ आफा रायजोआ बे खोथाखौ मिथिनो गोनांथार ओंखायनो जोङो दिनै बे खोथाखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जाहाथे उननि समाव जाय बिथांमोनहा बे बोरलाखौ अर्डार होदों जेनेबा जों 50तानि जायगायाव जोंनो 10ता 15ताबाबो जागोन आरोखि 10ता 20ता जेनेबा नोङो जोंनो माने खालि मोजांल' नांगौ आरोखि ओमफ्राय बेबायदि नङा जे जोंना बोरलाया माने मोनसे साइजल' बिदि ओमफ्राय बेयाव जोंना बोरलाया माने गावबा गाव आखाइ साइज थायो लोगोफोर माने जोंनो नांगौ बायदि साइजबो सफैया जोंना माने हाइटजों लानानै बलिं ड्रलिं गासिखौबो सुनानैसो जोङो बखौ अर्डार होयो खिन्थु बे जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसाव सफैनाया माने जानला मोनला सफैयो आरोखि जेबो माबा मिलायनाय सफैया थ' जों बेखौ जों सोलिनो हाया थ' बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो आरोखि जोंनि जायफोर बिथांमोनहा स्टेटआव हक बा डिस्ट्रिक्टआव हक जायफोर बिथांमोनहा बिनि दायथ'खौ लादों बा स्पर्ट्स आर्सारिनि दायथ'खौ लादों बे बिथांमोनहा माबाखौ मा होनोमोनलाय बोरलाखौ जेनेबा जाहाथे अबे डिस्ट्रिक्टआव माबायदि साइजनि नांगौ बेखौहाय सोंनानै लिस्ट लानानै अर्डार हरोबा मोजां जागोन जेनेबा फैसानि थाखायल' जे नोंथांमोनहा टेन्डार लानानै बिदि हरलाबायबा बे बोरलाफ्रा ओरैनो लस जाजोब्बायना बे गासिबो बोरलाफ्रा दा ओरैनो लस जाजोब्बाय मा होनोमोनलाय मानि थाखाय लस जाखो होनबा जों बेखौ जेबो इउजखौनो खालामनो हायाखै ओमफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि जोङो माबायदि बोरलाखौ बाहायो ओमफ्राय एर'आबोथ' मोनसेबो मोजां सफैयाखै फिंगार टिपआ एसे गावजानाय जादोंमोन बेखौ आं गथ'फोरनो रानलाबायनानै होबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय बे आं गावनाय लोगोफोर जोंनि बायदि जों बायनाय बायदि बिदि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय जों लाबोनाया बेबायदि मोजां नङा आरोखि थ' बे आंनिनो बोरला नोंथांमोनहा आंनि बोरलाखौनो देखायनोसै आं नायनो हागोन नोंथांमोनहा बे जोंनि बोरलाया बेसेबां स्मुथ नोंथांमोनहा नुखाबाय जानो हागौ ना जोंनि बोरलाया बेसेबां स्मुथ नाय नोंथांमोनहा नाय बे ग्रिपखौ नाय बे ग्रिपआव आङो ग्रिप फानदों हकि ग्रिप फानदों नोंथांमोनहा नुवाखै जानांगौ थेवबो आं नोंथांमोननो जों गावग्रा बायदि बोरलाखौ एखे माबाखौनो मडेलखौनो देखायगोन बे नाय बेसेबां स्मुथ बियो बे बोरलाखौ आं गावो लोगोफोर नायदो नोंथांमोनहा नायनो हागोन ओमफ्राय बिसिनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय हरनाय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय बोरलाया बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन आरो थ' नोंथांमोनहा मा सानदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर जेनेबा नोंथांमोनाबो शेयार खालामना हो जाहाथे बियो आसाम गभर्नमेन्टसिम सहैयो बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टसिम सहैयो ओमफ्राय अननानै नोंथांमोनहा हेल्प होबानो जाबाय नोंथांमोननि हेफाजाब होनायावसो माने जोङो सापर्ट मोननो हागोन आरोखि नोंथांमोननि हेफाजाबावसो जोङो बे खोथाखौ आसाम गभर्नमेन्टसिम बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टसिम दैथायहरनो हागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो खेबसे देखायबावनोसै नैबे नै जों खेवबावाखै प्लास्टिकखौनो ओरैनो दोननानैसो गाज्रि जाजोब्बाय नै बिनि बे एकदम हालखाथार बियो नोगोर गिदिर नुदोंना लोगोफोर बिनि साइजखौ बिराद गिदिर नुदोंना खिन्थु बे बिराद हालखा बेखौ जोङो गावनो हाया नै माबायदि सफैदों नैबे गासिबो आथाजों होथेजोबनाय बे एम्फौ जाजोबनाय ओमफ्राय खान्थालनि बायदिसो लोगोफोर बे खान्थालनि बायदियानो मानसिफ्रा होनदों खान्थालसो होननानै बुंदों ओमफ्राय नै बिनि ग्रिपखौ नाय आं दहाय नोंथांमोननो आं गावग्रा बोरलाखौ देखायदोंमोन ना ओमफ्राय बिनि स्मुथखौ नाय माने बिसोरो बिराद बुरजा अर्डार होयो जाहैबाय आरोखि जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसाव बावैसो सिगाङाव जोंनि खनसाय आदा नेसनेल प्लेयारजों जों कन्टेक्ट खालामलायनानै रायज्लायलायदोंमोन आरो बे खनसाय आदाया अफिसाव थांनानै फेस टु फेस रायज्लायहैदों जोंनो नांगौबा 15ता 20तानि जायगायाव जोंनो 10ता बा गंबा हरबाबो जोङो सोलिगोन थेवबो जोंनो मोजां बनांगौ होननानै बिदिनो थांदोंमोन ओमफ्राय बेखौ जों बुंहैनायाव जोंनि आदा खनसाया बुंहैनायाव जों मोनथिनो मोनबाय जे माने बोरलाया गावसिनिफ्राय अर्डार जाया जाहैदों बिसोरो माने स्टेटनिफ्रायसो अर्डार जायो स्टेटआसो बेखौ टेन्डार सोलिनानै बे माबाखौ बोरलाखौ
हरो जाहैबाय आरोखि ना ओमफ्रायथ' जायफोर बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायदों अननानै बयनोबो शेयार खालामनानै जाहाथे बे भिडिअआ आसाम गभर्नमेन्टसिम थाङो बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टसिम थाङो ओमफ्राय नोंथांमोनहा जोंखौ बेबायदि शेयार खालामनानै बा बे भिडिअखौ आसाम गभर्नमेन्टसिम हरनानै जोंखौ हेफाजाब होनो हायो जोंनि उन्दैफोर बिसिबां नोंथांमोनहा नायनो हागोन बिसिबां अन्थाव बाथाव गथ'फोर दङ जेनेबा बयहाबो न'खराव गैया गामि एरिया बयबो हाजिरा मावनानै जाग्राजोब होमबा नोंथांमोनहा मा लुबैयो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय नोंथांमोनहासो जोंखौ हेफाजाब होनो हागोन होननानै मानो होनबा बे खोथाखौ आसाम सोरखारसिम दैथायहरनो नोंसोरसो हागोन ओमफ्राय आं नोंसोरनो जों गावग्रा बोरलाखौ देखायबावसै दहाय ग्रिपखौ मोजां देखायनो हायाखै नोंथांमोननोथ' बिनि कन्डिसनखौथ' आं देखायजोबखाबाय नोंथांमोनहा नै बियो एथ' गोबावनि बोरला 2018-19 नि बोरला थेवबो बे जेबो जायाखै नै बेखौ बिनि ग्रिपखौ नाय बिनि ग्रिपआ नाय बिसिबां स्मुथ बिसिबां माने सेरेरे बिराद मोजां नै हमनो माबायदि मोजां नै ग्रोब थाखायो आरोखि बोरला मोजाङा ग्रोब थाखायो नैबे ग्रोब थाखायो नै बिसिबां स्मुथ बिसिबां मोजां नै नायनो हागोन नोंथांमोनहा आरो बिनि साइज स्टाइलखौ नायनो हागोन बिनि डिजाइनखौ नायनो हागोन बे गावबागाव जखाजों बानायनाय लोगोफोर ओमफ्राय बे गभर्नमेन्टनिफ्राय फैनाया माने बेबायदि गावबागाव माबाजों बानायनाय जखाजों बानायनाय नङा आरोखि ना ओमफ्राय मोजां एकदमबारे बे माबाफ्राबो बे आखाइ फिसानि जाहैबाय बे उन्दैफोरनि जाहैबाय आरोना आरो नोंथांमोननो आङो गिदिरखौ देखायनो नाजाबावगोन मोनसे नै बियो मणिपुरि स्टाइल होनो बेखौ नै बे नोंथांमोनहा एसे एखेहां नुनो हागौ नै थेवबो बिनि स्मुथखौ नाय नोंथांमोनहा नै थ' नोंथांमोनहा मा लुबैयो बे जोंनि ब्लग्स लानाया आसाम गभर्नमेन्टसिम सहैनो हागोन ना हाया नोंथांमोनहा अननानै जोंखौ सापर्ट होबानो जाबाय थ' नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ ना जोंनि कन्डिसनखौ आं दिनै बे भिडिअखौ मानो लाबोदों माने बिराद दुखु मोननानै लाबोदों जों दाख्लैहाय डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसाव खबर लानायाव बे खोथाखौ मोनथिदों जे बियो आसामनिफ्राय फैयो ओमफ्राय आसामाव टेन्डार सोलियो होननानै थ' बेनिखायनो आसा खालामो जाहाथे जायफोर बिथांमोनहा स्टेटनिफ्राय टेन्डार लानानै बेबायदि अर्डार हरो जाहाथे बेबायदि बुरजा हरालासिनो जोंनि थाखाय 10टा 15टाबाबो जोंनो मोजां माबाखौ मा होनोमोनलाय बोरलाखौ हरो बेनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामबाय आरो आसा खालामो नोंथांमोनहा जेब्लायबो आंखौ सापर्ट होगोन होननानै ओमफ्राय बेखौनो बुंनानै आङो दिनैनि ब्लग्सखौ दोनथ'नो सानबाय थ' थेंक इउ आंखौ जेब्लायबो हेफाजाब होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोंथांमोननिसिम